सिगांथारावनो आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबावनाय थाबाय। दायो आं नोंथांनो मोनसे भिडिअ लाबोदों जाहैबाय। बे भिडिअआनो जाहैबाय माने क'क्राझार बेप्टिस्ट चार्चनि इउथफोरा मा रोखोम दामो आरोना। दासो माने सोलोंगासिनो दङ नालाय माखासे इन्सट्रुमेन्ट्सफोरखौ दामग्राफ्रा फैयाखै, नैबे इलेक्ट्रिक गिटारखौ खायग्राबो फैयाखै आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे नालखौ दामग्राबो फैयाखै आरो बेजों लोगोसे बेस गिटार खायग्रायाबो फैयाखै आरो अनलि साथामल' फैनानै दङ। किबर्ड आरो ओरै सल' गिटार आरो लwgwpwr। दा बिसोरो बाबुमोना मा रोखोम दामो इउथफ्रा आं नोंथांनो भिडिअनि गेजेरजों एसे देखायनायनो आरोना। दासो सोलोंगासिनो दङ आरोना। माने भुलफोर जायोब्ला नोंथांमोनाथ' निस्सय क्षमा होखागोन। आं माने भिउवार्स साफ्रोमनिसिमबो माने रिकुवेस्ट खालामखाबाय आरोना। जों माने दासो सोलोंगासिनो दङ नालाय। अब्ला फैदो लोगोफोर, भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नायदो दामनायखौहाय मा रोखोम जायो आङो देखायगासिनो दं आरोना। दायो आङो बाबुमोनखौ फार्स्ट टाइमावनो हर स्पिड बिटिं दामहोग्रोगोन। दा बाबुमोना सोलोंगासिनो दङ, नै दासो सोलोंगासिनो आरो बिथांमोनखौ दासो फोरोंगासिनो दङ। फार्स्ट टाइमावनो बाबुमोनखौहाय हर स्पिड बिटिं दामहोग्रोनाय जासिगोन। दायो बाबुमोना हर स्पिड बिटिं दामदो। अब्ला दायो बिथांमोनखौ बेबायदिनो खेमथा बिटिं दामहोसिगोन आरोना। अब्ला दामनानै खोनासंहोनो हागोन। दायो जोङो काहारबा बिटिं दामसिगोन आरोना। ससेल' दामनाय जासिगोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बेबायदिनो लाइक होदो आरो कमेन्ट होदो आरो शेयार खालामदो आरोना। जोङो ससेल' दामसिगोन काहारबा बिटिंखौ। दाद्रा बिटिंखौ दामनो सम मोननाय नंला, मानो होनना बुङोब्ला जोंहा टाइमा नेनानै थालिया। जोंहा टाइमा अभाब जाबाय। बे हिसाबैनो काहारबा बिटिंखौ ससेल' दामनाय जासिगोन। अब्ला ससेल' दामनानै देखायदो, एक दहाल' आरोना।
बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो कमेन्ट खालामदो ओरै बाबुमोना दासो गोदान सोलोंगासिनो दं आरोना बिथांमोनखौ दासो फोरोंगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दासिमबो दामनो रोंथ'वाखै दासो एसे सोलोंगासिनो दं आरोना फोथायनाय दं बिथांमोनाबो सानसे समाव बेबायदिनो मोजां दामगिरिफोर जाहैगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना